खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय फैगौ 9 एप्रिलावनो बिधानसभा बिसायख'थिनि भट होनाय जागोन बिसायख'थिखौ नोजोर होनानै क'क्राझाराव बानायनाय स्ट्रं रुमाव हरखाबै अर नांदों क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलाव बानायनाय स्ट्रं रुमाव अर नांदों अर खामनाय लोगो लोगोनो अर खोमोरग्रा बिफानाबो फैनानै अर खोमोरनायनि खामानिखौ मावफैदों अर खोमोरग्रा बिफाना थाब फैनानै अर खोमोरफैनो हानायनि थाखाय गोबां खहा जानायनिफ्राय रैखा मोननो हादों होननानै मिथिहोदों सर्ट सार्किट जानायनि थाखायनो बे अर खामनाय जाथाया जानो मोन्दों होननानै सन्देह खालामनाय जादों जाथायनि सायाव अफिसियेलफोरा नोजोर लाखिदों बे अर खामनायजों मा खहा जादों आरो बिसायख'थिनि मा मुवा बेसादफोरा खहा जादों बिनि सायाव नोजोर होदों अफिसियेलफोरा UPPLनिया बिजाथि नागिरनानै मोनाखै होननानै अजद होयो BPF दोलोनिफ्राय UPPLनि सिटिं MLA आरो बुजिगोरोंफोरा मोजाङै बुजिखानानै टिकेटखौ लायाखै बेफोर अजदखौ होयो BPFनि लाइमोन दैदेनगिरिफ्रा BPFनि लाइमोन दैदेनगिरि फारि कास्टम बसुमतारी रिनजय बर' आरो बिक्रम दैमारी बिथांमोनहा दासान्दि गुबुन गुबुन बियाबफोराव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब फोसावदिं मेल खुंनायाव बुंथिदि UPPLनि बुजिनो गोरों आरो सिटिं MLAफोरा मिथिखानानै टिकेट लायाखै BJP आरो BPF जयै गेलेयोब्ला BTCआव रावबो फेजेननो हाया बेखौ मिथिखानानै बिथांमोनहा टिकेटखौ लायाखै जेरै उदालगुरिनि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गावनो सारेन्डार जादों बा बिथाङा टिकेटखौ लायाखै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो लायाखै गसाइगावनि MLA जिरन बसुमतारी आरो सिडलीनि MLA निर्मल बसुमतारी बिथांमोनहाबो टिकेटखौ लायाखै जेराव थांनाय BTC बिसायख'थियाव BPFआ 8 लाखनि बांसिन भट मोनदों UPPLआ 2 लाखनि बारा भटार दङ BJPनिया 4,50,000नि बारा भटार दङ बेखौ नायोब्ला BPF आरो BJPनिया लोगो नांनानै 13 लाखनि बांसिन भटार दङ BTCआव होननानै फोरमायथियो कास्टम बसुमतारीया ओजोंहाय 40 नं मानास बियाबाव बिजाथि नागिरनानै UPPLआ मोनैनि थाखाय फैलाजे बरगयारिनो टिकेटखौ होदों जाय फैलाजे बरगयारिखौ रायजो राजाफ्रा फोथाया होननानै बुंथियो रिनजय बर' बिथाङा मानोना बिथाङा सम सम BPFनियाव आलासि जाहैयो आरो BPFआव हाबनो थाखाय खेबनै खेबथाम रायज्लायबाय होननानैबो फोरमायथियो रिनजय बर' बिथाङा गाज्रियैनो जेनगोन लामा दालांनि खामानि मावनोबा साख्रि होनाय अरुणोदय होनाय IBS होनाय कलेज बानायनाय आरो जौगानायनि खामानि बेफोर खामानिखौ सरकारासो मावो होननानैबो फोरमायथियो रिनजय बर'आ बेबायदिनो लाइमोन BPFनि दैदेनगिरिफ्रा दासान्दि जायगा गोख्रोङै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब जानानै थानायखौ नुनो मोननाय जादों राजखान्थिखौ लानानै दुंहाव रां राननायनि सन्देहआव BPFनिफ्राय गंनैजिसो गारिया फैनानै गंसे नखराव गाग्लोबफैनायनि अजद उदालगुरियाव जादों बे जाथाया 46 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि 2 नं आमजुलि हाजोजुलि गामिनि क्लिंटन दैमारिनि न'आव जादों नखरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला रिं सेरेमनि अदेबानि आस्थाम सोनाय हाबाफारि जानो गोनांखौ लानानै नखराव सावरायनाय जादोंमोन जेराव बाय बाहागिजों लोगोसे बिबथैबो फैदोंमोन बेयावनो रां राननो फैनायनि सन्देह खालामनानै BPFनिया गंनैजिसो गारियाव फैनानै हुमखि होफैदों होननानै फोरमायथियो आखायाव लावथि लहा बायदि लानानै हुमखि होलांदों होननानै फोरमायथियो नखरनिफ्राय नखराव मानसि थुबुर जानायखौ लानानै गामिनि रायजो राजायानो BPFनि मावथि बा मददगिरिफोरनो खौरां हरदों बेयावनो रां राननायनि सन्देह खालामनानै BPFनि मावथिफोरा फैनानै बेबायदि हुमखि होलांदों होननानै फोरमायथियो गुबैयै आदैनि सायावनो सन्देहखौ खालामदों होननानै फोरमायथियो नखरनिफ्राय रायखांनो गोनांदि उदालगुरियाव थांनाय साननैसो सिगांबो राजखान्थिनि हिंसायारि जाथाय जादोंमोन UPPLनि मददगिरिनि गारिनि बुफाय बुसि खालामनाय जाथाय जादोंमोन जेराव UPPLनि मददगिरिनि गारिनि ग्लासआ थेर-बेथेर जादोंमोन आरो बे खामानिखौ BPFनि उदालगुरिनि बिजाथि रिहन दैमारिजों फिनानै दोनजानायफोरानो खालामदों होननानै अजदखौ होदोंमोन UPPLनि उदालगुरिनि बिजाथि दिपेन बर'आ 20 नं बिजनी बिधानसभा बियाबाव UPPLनि बिजाथि कमल सिंह नार्जारिखौ मदद खालामनो ओंखारबोदों लाइमोनफोरा जों UPPLनि सोद्रोमा नङा मेम्बार आरो लिडारबो नङा आरो रावनिबो दोलोनि बेरेखाबो नङा होननानै फोरमायथियो लाइमोनफोरा BTCआव मोननै ओनसोलारि दोलो दङ UPPL आरो BPF नाथाय BPFनिफ्राय बिजनीआव बिजाथि गैया NDA हिसाबै बायजोनिफ्राय बिजाथि होदों जाय बिजाथिखौ गुबुन गुबुन हारि माहारि आरो रायजो राजाफ्रा गनायनो हायाखै BPFआ मदद होनो थाखाय सोलो बाहायनानै रायजो राजाखौ खावलायदोंब्लाबो रायजो राजाया गनायाखै बायजोनि बिजाथिखौ जेरैखि जाया बिजनीनिफ्राय आउट खालामनो थाखाय आरो बिजनी ओनसोलनिनो बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय
कमल सिंह नार्जारिखौ मदद होनो ओंखारबोदों लाइमोनफोरा। दोलोनि सार्थोआव नङा, पार्टीनि सिम्बलखौ नायनानै नङा, ओनसोलनि जौगानायनि थाखाय आरो हारिनि सासे बिजाथिखौ देरहासार खालामनो जों थांखि लादों होननानैबो फोरमायथियो लाइमोनफोरा। लाइमोनफ्रा मदद खालामनो ओंखारबोनायखौ लानानै बरायो कमल सिंह नार्जारि बिथाङाबो। कमल सिंह नार्जारि बिथाङा बिजनी विधानसभा बियाबाव देरहासार जानो हायोब्ला मा खामानि मावगोन बेनि सायावबो फंनैसो फोरमायथियो। बिथाङा फोरमायथियो दि बिजनी कलेजाव इउनिभार्सिटि केम्पास बानायगोन, चिरांनि पलिटेकनिकखौ इन्जिनियारिं कलेजाव आपग्रेड खालामगोन, बिजनीयाव नार्सिं ट्रेनिं सेन्टार बानायनायजों लोगोसे फरायसाफोरनि खामानिखौ मावगोन होननानै रादायखौ होयो कमल सिंह नार्जारिया। 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सानखौ आसामनि अनगायै आसामनि बायजोआवबो फालिदों। दिल्ली दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सान फालिनायखौ नुनो मोननाय जादों। ओजोंहाय जोंनि आसामावबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै स्कुल कलेजफोराव फालिनायखौ नुनो मोननाय जादों। गासै आसामावनो 70थि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फालिदों। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आम्बागाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो बोरिगाव गोजौसिन फरायसालिनि लांगोनायाव फरायसा सान हिसाबै फालिदों। सेथि हाबाफारि बायदि फुङाव आरज गाबनाय हाबाफारि लादों। बेनि उनाव फिरफिला बिरहोदों उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथाङा। बेनि उनाव बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबित नार्जारि बिथाङा। बेबायदिनो बिथांमोनहा हाबाफारि बायदि खामानिखौ मावनानै फरायसा सानखौ फालिदों। बेबायदिनो आसामनि दाब दाब जायगायावनो मैयानि सानखौ फरायसा सान हिसाबै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। छत्तीसगढ़नि बिजाबफोराव सा 33 मावइस्टफोरा सारेन्डार खालामदों। सा 33नि मादाव सा 19आनो आइजोफोर। सारेन्डार खालामनायजों लोगोसे गासै 14 कौटिनि बांसिन सना, रुपा, रां बायदिखौबो जब्द खालामनो हादों। बेनि मादाव 2 कौटि 90 लाख नोगोद रां, 7.20 केजि सना, बेनि अनगायैबो गोबां हाथियारफोर, गासै मोन 93 हाथियारफोर जेरै LMG, AK-47 राइफल, SLR राइफल, इनसास राइफल आरो गोबां गासै गुबुन गुबुन रोखोमनि मोन 93 रोखोमनि हाथियारफोरखौबो जब्द खालामनो हादों। बेनि अनगायैबो गोबां सना, रुपा आरो रांफोरखौबो जब्द खालामनो हादों बिसोरनिफ्राय। बांसिन जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाबाय। मोजां सान्थियाव। दाथ' नुजोब्बायना? सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना? नुवाखै। दानि नोंसिनि महरखौ नुवाखै। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।